ससियेल मिडियायावहाय दासान्दि स्वपन कुमार ब्रह्म जाय बिदा गेदेरा फिल्म प्रडिउसार एंड स्क्रिप्ट राइटार आरो सासे आर्टिस्टबो लोगोसे बिखानि सासे गोख्रों मावथिबो स बिदा गेदेरा फेसबुकाव मोनसे पोस्ट होदों बेनो जाहैबाय मा जेनाखि 110% बड'लेण्ड मोना होनग्रा मानसियालाय हारिनि मा सेन्टिमेन्ट थानो आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलावहाय जेनाखि माखासे नन ट्राइबेल मानसिफ्रा इलिगेलि इनक्रोचमेन्ट खालामनानै दङ बेखौलाय बिहालाय मा पाजायो आरो गावनि भट बेंकनि थाखाय बियोलाय बे खोथाखौ बुंखागोन होननानै बुंदों बे 100% सैथो बाथ्राखौ जोंना बिदा गिदिरा बुंदों बिदा गिदिरा स्वपन कुमार ब्रह्मआ थार बाथ्राखौनो बुंदों दे मानोना नै मैयासो बिथाङा हाग्रामा महिलारिया ससियेल मिडियायाव बुंदों बिसोर जेब्लानाखि मिडियानि मानसिफ्रा सोंदोंमोन बेखौ जेनाखि दा जेनाखि इभिक्सननि माखासे नटिस थांबाय बाक्सा ओनसोलाव गोबां माखासे आलिया होननाय मोनसे गामि आरो गोबां गामिफ्राव इभिक्सननि नटिस थांनायनि उनावहाय बे इभिक्सन खालामनायखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनानै लाया होननानै आगु जेनाखि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों दा बिनिखायनो आङो सारखौ बुंनो लुबैदों सार राजनितिकनि खाथिराव नोङो दाबायदियाव हारिखौबो फोजोबस्रांजोबगोन नामा दाबायदियाव राजनितिकनि खाथिरावनो नोङो गावनि हारिखौनो नोङो गावनि हारिनि थै नों सोबजोबगोन नामा दाबायदियाव सारा मा बुंनो नागिरदों दिनै नोंथ' भट बेंकनि थाखाय बे सामान्य खोथाखौ बुंदों नोंथ' मिथिया सार नोंनि आमोलाव जे बिटिआरआव बिटिसि सुक्ति जानाय समनिफ्रायनो बेसेबांदि माखासे इलिगेलि माखासे इनक्रोचमेन्ट जाबाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलावहाय सारनि आमोलाव नों खेबसे इभिक्सन खालामा बिटिसि सुक्तिनि समाव बा बिटिसिनिफ्राय नोंदि 17 बोसोरनि सासन खालामबाय बे समाव नोंनि आमोलाव नों सारा जेनाखि ट्राइबेल बेल ब्लक ओनसोल आरो लोगोसे माखासे फरेस्ट ओनसोलावहाय नोंथाङा बेसेबां जेनाखि इभिक्सन खालामबोआ बेखौ होनो हागोन नामा स' दिनै जेन'बा सार नोंथ' जेनेबा सासे बर'नि दैदेनगिरि जाबाय आखायाव हाथियार दैनानै जे हारिनि थाखायनो नांनाय मानसि नोङो हारिनि थाखाय नों नांनानै फैदोंमोन दिनैनि तारिखाव दिनै नों मा खारनाव जेनेबा भट बेंकनि थाखाय बे बाथ्राखौ बुंखो दिनै बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बेसेबां टेनसनाव दङ जे बर'फोरखौ होस्रांबाय दा जेनाखि बिसोरखौ होस्रांगोना होस्राङा बेसेबां टेनसनाव दङ आरो नों दिनै नैबे समाव गावनि भटनि थाखायनो गावनि भट बेंकनि थाखायनो नों दिनै बेफोरबायदि माने नंखाय खोथा बुंनो हायो बे बोरै जागोन सार नोंनाव मा दं जेनेबा दायो अब्ला नोंनि बै समाव आखायाव हाथियार हमनानै जेनाखि नों जुजिबोदोंमोन सेपारेट बड'लेण्ड नांगौ होननाय बे बाथ्राया मा थांखो सार आरो दिनै जोंनि बिटिसिआव जेनाखि बर'फ्रा एबा ट्राइबेल मानसिफ्रानो दिनै माइनरिटि जानो थांगासिनो दङ आरो मेजरिटि जानो थांगासिनो दं जायफोरखौ जों माइनरिटि होननानै बुङो बिसोर होमबा बिनि सायाव नों सार मा बुंगोन स' दिनै बिदा गिदिर स्वपन कुमार ब्रह्मआ फेसबुकाव लिरदों आं मोजां मोनदों मानोना बिथाङा सासे हारिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि मानोना बिनि गोबांथार पस्ट होनायखौ जों नुयो गोबांथार पस्ट होयो आरो बिथांनि जेनाखि फिल्माव डाइरेक्सन होनाय जेनाखि फिल्माव स्क्रिप्ट लिरनाय जों बेखौ नायोबा हमनो हायो सासे जेनाखि हारिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसिफोरनि साननाय हनाय बुजिनायफ्रा मा बेखौ नोंगौ न' दाउट दिनै बिदा गिदिर स्वपना जेनाखि खुनु मोनसेबो राजनितिक खान्दाजों बेहा जोंनि इनभल्भ गैया ना इउपिपिजों इनभल्भ दङ ना बिपिजों इनभल्भ दङ ना बिजेपिजों इनभल्भ दङ ना कंग्रेसजों इनभल्भ दङ माने बिथाङा जेब्लानाखि भट होयो अब्ला बे समाव बिथाङा गावनि बिबेकजों होगोन ओंखायनो आङो दा आगु जेनाखि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ आं बुंनो लुगैदों सारा राजनितिनि थाखाय बेफोरबायदि माखासे नंखाय खोथाखौ माने बुंनो नाङा जे बुस्थुखौ मावनांगौ बेखौ मावनो थिननांगौ मारा नोंनि भटनि थाखाय नों देरहानानै नों मा खामानि मावगोन बिदि समाव होमबा दिनै नोङो गावनि जिउनि थाखाय सानदों नामा नों गावनि सम्पतिनि थाखाय सानदों नामा गावल' मोजाङै थैजासिमाव रुजु रुमु जालांनो सानदों नामा नों नों सानाखै नामा हाजार दिनै बर' फिसाफ्रा गोदाव सोराव दंगासिनो दङ बोजों नों नुदों नामा जे मुस्लिम ओनसोलावहाय बेसेबां बर'फ्रा दिनै खाथि रायजो जानाय जाय बर'फोर बिथांमोना बेसेबां सुख गैया सान्थि गैया रायजो जानादों सानफ्रामबो सै खालामजाबोबायदों बेखौ नों मालाबा खबर लाहैदों नामा
दिनै बिसोरो जे जाव न'खरसे थायो बे न'खरसे थाफैबानो बे ओनसोलाव लोब लोब मोनानि समाव बेसेबां जेनोखि बांलादेशि मानसि हाबफैयो नों बेखौ मिथिगौ नामा? आरो दिनै नोंथ' सासे लिडार, नोंखौ रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा मिथियो। दिनै बर'फोरनि गेजेराव हाग्रामा महिलारि सार नोंथां आरो प्रमद बर' सार, नोंसोर सानैखौ दा मानिनानै दङ। आरो नोंसोरनि गेजेराव राजनितिनि खेथ्रआव जे खामानिखौ मावो नङा माव, बुंनांगौ जोंहा जेबो गैया। खिन्थु हारिनि जेनोखि खहा गोनां रावखौ बुंनो नाङा। दिनै नोङो बै समावबो होनबाय हाजार हाजार मानसिफ्रा दिनै राजा लामायाव ओंखारदोंमोन। बे समाव नों होनबाय सेपारेट बड'लेण्डनि थाखाय जि डिमान्ड खालामनायाव 110% आं थासान्दियाव बड'लेण्ड जाया होननानै नों बुंबाय। आरो दिनैबो नैबे दिनै इसिबांनाखि बिनि सायावनो जेनोखि इभिक्सन खालामनांगौनि खाथियाव बेसेबां गुलाय गुजाय बाथ्रा ओंखारगासिनो दं बर' रायजो राजाफोरनि गेजेराव, बेसेबां सेन्टिमेन्ट जानानै दङ, नों दिनै मानो हमनो हायाखै सार? दिनै नोङो राजनितिनि थाखाय भटनि थाखायनो जुदि नोङो बेफोरबायदि आं मानिनो हाया, गनायजाथाव नङा, थांगोन आरो बबेबा जायगायाव इभिक्सननि थाखाय मुं गोदों बे ओनसोलाव थांनानै आं रायलायहैगोन, मा लानो हायो आयेननि राहा लागोन, बे होननाय बाथ्रायाथ' बिराद गिदिर। बे बिराद गिदिरनि बिसाथ'। दिनै नों मा दा बायदियाव नोङो राजनिति देरहानो थाखाय नों नोंनि हिनजावखौबो फानगोन ना? नोङो जेन'बा नोंनि फिसा फिसौखौबो फानगोन नामा सार? आं कुइसन खालामनो लुबैदों आरो रावबोथ' फाननो हायाना सार। नोंबोथ' फाननो हाया, नोंबो नोंनि बिसि फिसाखौ फाननो हाया, आंबो फाननो हाया, सोरबाया फाननो हाया। दा जोङो हारिनि अलखद समाव आङो खुलुमो सार, अन्नानै जोङो जेब्लायबो राजनितिनि खेथ्रआव नोंसोरो गेले। राजनितिखौ आं बुंनांगौ गैया, राजनितियाव थानांगौ। एगेन्स्ट पार्टि थायाबाथ' खुनु राजनिति जानाय नङा, बाहाय गोसोबायदि मावगोन। स' बेनिखायनो राजनितिखौ गोसोबायदि मोजाङै गेलेदो आरो राजनितिनि मुङाव गेलेनानै खिन्थु जाथिनि जेन'बा खहा गोनां रावफोरखौ जेन' सारा बुङा, माने सारा बेफोरबायदि बाथ्राखौ जेन' बुंनानै समाजाव बा जोंनि गेजेराव माने गोनो गोथोखौ लाबोहोआ, आं बेखौ खावलायबाय।